उदखारि हानजानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सासे गोख्रों मावथिया पुलिसनिसिम आखाइ दिखांफैबाय। केल'नि उदखारि हानजानि सानै गोख्रों मावथिया सोनाब बेंगल पुलिसनिसिम गावखौ गथायफैबाय। बेनि गेजेराव सासेया केल'नि गाहाय नेहाथारि आरो सासेया गोख्रों मावथि। आलादा कमतापुर रायजो दाबिनानै हाग्रायाव ओंखारनाय केल'नि उदखारि हानजानि सानै गोख्रों मावथिफोरा सोनाब बेंगल पुलिसनिसिम गावखौ गथायफैबाय एबा आखाइ दिखांफैबाय। आखाइ दिखांफैनाय सानै केल'नि मावथिफोरखौ सासे हौवा आरो सासेखौ हिनजाव होननानै मिथिनो मोननाय जादों। थामहिनबा बिसि फिसाय आरो बिसोरहा सासे उन्दै हिनजावसा गथ'साबो दं। आखाइ दिखांफैनाय हौवा एबा फिसायनि मुंखौ कैलाश कस होननानै मिथिदों, जाय दा केल'नि गाहाय नेहाथारि आरो सासेनि मुंखौ एबा बिसिनि मुंखौ सपना कस होननानैबो मिथिहोनाय जादों। आखाइ दिखांफैनाय केल'नि गाहाय नेहाथारि एबा कैलाश कसआ केल'नि गुबुन सोद्रोमाफोरखौबो पुलिसनिसिम आखाइ दिखांफैनो खावलायहरदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360